वाल गायहेन लाबोजोबथारदों आइ आफाया ए वाल गायहेन एकदम गासिबो जोब ओमफ्राय मा लाबोबावा वाल गायहेन सि दाग्राखौबो लाबोदों नामा हातफोरखौ लाबोदों गान्दै खान्दै वा थफ्ला बोननानै लाबोजोबथारबाय आरो औ हाबा जाना खननै थांबाय हाबा जाना खननै ना सिख्लायाव खननै ना खनथाम थांदोंमोन खननै ना खनथाम बावबाय फरायाखैनोमोन आवगाय फार्स्ट थांजेनबाथ' हाफ्रा बेसे बुरजामोन बै समाव फैजेननाय समाव फैजेननायाव गासै धरक 20 बिगासो हा मोनफैदों जों माने बै समनि धरक बेयाव जायफोर जिरायग्रोदोंमोन बिथांमोना जेरैबायदि आवग्रिनानै मोनदोंमोन हा खिन्थु जों बिदि मोनाखै नै आदानि न'आव आलासि जानो फैदों आदाया गावनि न'आव लाबोदों आलासि जानो आलफ्रेडखौ बरायबाय गोदान बोसोरनि हामलायनाय जासिबाय नै एसे माइब्राबो दङ नै माइब्रा होदों जोंहा बाजैमोनहा नै बिजावजालि सानै देरसिना बबेनि होनदोंमोन तामुलपुर देरसिन तामुलपुर ना सोर आङो नों तामुलपुरनि नों देरसिन होनबालाय बियो हाबा जागोननासो देरसिन जायो आरो नै माइब्रानि जि गोदै माइब्रानि ओंखाम जाहोबायनो ओंख्रिया नै थालिर फस्ला अमा बेदर सना माबा सजनाजों एवनाय सजिनाजों ना बरिया नाबो जाखांबाय जाबाय ओमफ्राय अनला ओंख्रि नै अनलाजों दाउजों थालिर फस्ला बर'फ्रा गैला मिन्थिला दानि गथ'फ्राथ' थालिर फस्लाखौबो जायो होनना मिन्थिला गोदोसो जों उन्दैयाव बिराद जायोमोन माइब्रा औ जा गोदैखा नै माइब्रा माबाफोर होनाय बायदि मेथाइ बा सिनि होनाय बायदि सोर संनायमोन बेयो जों सानैबो गोदैथार होनबालाय माथो सोरबा गोदैयानो जाजाया गोखै एकदम खाब्रां गोरा गोसो खुसि संदोंमोन आरो ना मोजां बरिया गोथाव जा गोदैलै एकदम सोरबा लोंफ्लांनानै सेस जाखागोन माइब्राया जानला मोनला बिदि लोंजायाना थेंक इउ सै आंखौ लेंहरनायनि थाखाय दसे समबाबो मानो होनबा प्रग्रामाव बिराद बिजि ना दा मा प्रग्राम दं जागासिनो आरो मोनफ्रोमबो प्रग्रामखौ देखायनो हायाना नङाबा ओरैबायदि गोलाव जागोन जों दसे ओरैनो फैखुमानानै दा आलासि जाफैखुमाबाय आरो मा गामि होनदोंला आदा थिनलं मानिकपुर होनो जोङो एक्सुवेलि जोंनि आइ बाबामोननिया बे नङा क'क्राझारनिफ्राय फैनाय मानसि आइ बाबामोनहा क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि तुलसिबिल होननाय जायगानिफ्राय बावहाय फैदों आरो गोबांथार मानसिफ्रानो क'क्राझारनि नङाबा बिजनि एरिया बेफोरबायदिजोब आरो बिनिफ्राय रायलायनाय मानाय गासिबो जोंनि क'क्राझारजों मिलायजोबो आरो बे जायगाया मैखोम बेल्टिफोरनि जायगामोन गोदो ओरैबायदि माने प्रब्लेम मोनदों आरो ना बेल्टिफोरनि थाखाय बे गामिया ना जेरावबो थांनो हाया ओंखारनो हाया बेफोरबायदि जादों आरो ना आरो सिकिउरिटिफोरनि गाग्लोबनाय मानाय बेफोरबायदियाव ना ओरैबायदि खस्थ'नि थाखायनो माने गामिया गोदोसोनानै थादोंमोन दासो माने एसे हां मोनहांबाय एसे लिरनाय फरायनाय बिजनेसफ्राव एसे आवगायगासिनो दङ आसा खालामबाय मोजां आरो साबसिननिफ्राय साबसिन जागोन होननानै जोंनि बे बर' गामिफोरा दाथ' BKWCबो जाबाय सिगाङावथ' मिसिं अट'नमास काउन्सिलनि आन्दारावमोन दा जेसेबांखि गोदान प्रजेक्टफोर बेफोर BKWCनि आन्दारावसो जाजोबसिगोन ना दे होमबा जों जानोसै थेंक इउ सै बाजैमोन गोथाव गोदै माइब्रानि जौ बिदै लोंहैनायनि थाखाय बिराद गोथाव नै अमायाथ' बिराद गोथाव जादों नै जाखांबाय बेनो दे बाजै थेंक इउ सै आङो ओंखामखौ नै मादैमोननि न'आवनो जाफैदोंमोन ओमफ्राय मादैया बबेनि होनदोंमोन सिगाङाव जोनोम जानाया बबे जायगायावमोन कामरुप होनोमोन दासो बाक्सा होनबाय मामा आरो बाक्सा मा जायगायाव जोनोम जानायमोन बाक्सा जेनेबा बरमायावनो ओंखारनांगौ आरो खाथि जायो बरमा खाथिनि ना थांफेरदोंना थांफेराखै दालाय थांफेरबाय औ हाबा जाना खननै थांबाय हाबा जाना खननै ना सिख्लायाव खननै ना खनथाम थांदोंमोन बावबाय फरायाखैनोमोन आवगाय फार्स्ट थांजेनबाथ' ओमफ्राय बे नोंसोर खारबोबा बेसेबां गिदिरमोन
आङो गोसोआव गैया एसे गोसोआव गैला, एसे देरनानैसो एसे उन्दै। थांदों आङो अ ओमफ्राय बेयावनो जोनोम जोबो आरो जोंहा आगैमोनाबो आंल' जोंनिफ्राय लाबो नोंल' हजोंहाय जोनोम जादों आरो ना बाक्सायाव बाक्सायाव होमबा उन्दै उन्दैमोन आरो बाहाय खारबोनाय समाव बिफामोनहा जेब्ला खारबोदोंमोन दा गोसोआवनो गैला ना आं गोसोआवनो गैया जायखिजाया आगैमोनालाय बेहायनो जोनोम जोब बावनो औ। हाबा जाजोब्बाय औ, औ। आंखौसो जोंनिफ्राय लाबोदों आरो माबा होनो आरो खारिमुराबो बारबावनांगौसो आवनियाथि बैग्रिथारि होनोमोन आरो बे जोंनि जायगायाव। आरियाबो क'क्राझारनिसोमोननो अ क'क्राझार मा जायगानिमोन सौथारा तुलसिबिल ए सौतरा तुलसिबिल ओमफ्राय आरिया बेसेबां गिदिरमोन जेब्ला बाहाय खारबोदोंमोन होमब्ला आङो क्लास 5 फरायबायमोन मिन्थिजोबो मारै मारै बाहाय खारबोआ मिथिगौ माजों फैया बाहाय ट्रेनजों ना बासजों ना ट्रेनजों ट्रेना माबायदिमोन बै समावलाय बे समावथ' ट्रेना मोसौ गारिसोमोन माने जोंनि जायगानिफ्राय बेसिम हरनै सानसे नांगौमोन बाब्रे बा बेबायदिसिम होनबा बे नोंनि आफाया बेसेबां बैसोनि जायोमोन बे समाव बे समाव जोंहानि आफाया हमनानै लादो 70 एबभमोन आरो बैसोआ अलरेडि 70आव जाखाबायमोन नों जेब्ला फैबाय होमबा नोङो क्लास 5आव फरायनाय क्लास 5 आव बा नोंनो दुइसिनथारमोन नामा आं न'खरनि देरसिनसो आयु होमबालाय माने बोरायनानैसो हाबा जादोंमोन नामा हो माने आंनि आगोल जोंहा आब' साथाम दंमोन औ बे थैदोंमोन आरो बिसोरो माने सोरबा दंमोन सोरबा गैलामोन आरो बिसोरो एडभान्स जानानै हाबा जानानै सोरबा गोमाबाय सोरबा उन जाबाय बिदि दंमोन नोंखौ बोरायनानैसो आरो खांबावनाय जादों आरो ना माने गोदोनि फिसा खांनायथ' होमबा आदैमोनहा साबसिनमोन जेब्ला बाहाय खारबोयोमोन होमबा बे समाव जोंहा आब' सासे दंमोन औ ओमफ्राय जों बिदा फंबाय साब्रै औ ओमफ्राय आइ आफा बेल'मोन आरो बेल'मोन आरो ओमफ्राय हाया माबायदिमोन बे समाव हाग्रा बारि गोजा जोबथारमोन नामा हाग्रा बारि लामा गैया औ बिराद उसुबिदामोन औ जुनारफोरबो दंलाबायथारोमोन नामा सम सम मै फैयोमोन बा ओमफ्राय हाफ्रा बेसे बुरजामोन बे समाव फैजेननाय समाव फैजेननायाव गासै धरक 20 बिगासो हा मोनफैदों जों माने बै समनि धरक बेयाव जायफोर जिरायग्रोदोंमोन बिथांमोना जेरैबायदि आवग्रिनानै मोन्दोंमोन हा खिन्थु जों बिदि मोनाखै नोंसोर लेट जादों आरो ना फैनाया उनाव फैनाय जादों बेखायनो जों बायनानै लाफैदों आरोखि ओंखामबो जाहोबाय लोंहोबाय माइब्रानि बिदै गोथाव आरो आर'नाइ गानहोबावनोसै आइजों थेंक इउ सै औ दे गोजोनथोंसै आरो नेक्स्ट टाइम फैबाव थेंक इउ सै बाजै थेंक इउ सै थेंक इउ सै आदै बेनिफ्राय मादै ओमफ्राय बेयो फिसाला बेनिफ्राय बिहामजोफोर सानैनो बे फिसाजो ना गिदिर ना आरो बैबो उन्दै फैदो मा फरायगासिनो दङ एम ए कमप्लिट जाबाय ना दे फुरा न'खरनो हजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो खारबोजोबनायमोन गोदो बिमा बिफाफ्रा बिबौफ्रा दा बाहाय रायजो जाफैबाय आरामनो ग्रें ग्रें नोलोबारि हाथाय ना बर'नि जोब खुलुमबाय ब्रादार दे गोजोननाय थाबाय ओरैनो ब्रादारमोनहा सिगां बबेनिफ्राय खारबोनायमोन बाहायलाय जोंहा गोदो आइ आफामोना माबानिमोन जोंहा बरपेटा रडनि खुस्राबारि साइडनिमोन आरो सोर उन्दै उन्दैयावनो खारबोनाय ना देरनानै खारबोनाय एसे माने हाबा जाखांनायनि उनाव फैनाय आरो हाबा जाखांनायनि उनावसो होनबाथ' बावाखै होनबा नोंबो बाहाय जोनोम जादोंना हजोंहाय आंना जोनोमा बेयावनो माने ओरैनो हाबा जानायनि उनाव फैदों आरो हाबा जाखांनायनि उनाव बेसिबां मायथाइफ्राव फैनाय गोसोआव दं नामा बेखौ आं गोसोआव गैला दा गोसोआव गैला ओमफ्राय ब्रादारना दखाना बेनो आंना कारेन्टनि ना जोबोद मोजां ओमफ्राय बेसिबां फुराना जाखो दखानालाय दखाना आंना दा माबा जाहैबाय 10 बोसोर जाबाय आरो 10 बोसोर बा मोजां बरिया माबाफोर कर्स फरायहैदोंमोन नामा कर्स फरायनायाथ' बिदि फरायाखै आं रोंलांनाय आरो ना जोबोद मोजां जोंनि बर'फ्रा गाव गावनि जायगायाव बेफोरबायदि दखान होनानै जायोबा ओरैबायदि खामायनो हागौ बेंगालराव खारलांनायनि दरखार गैया जागौ ना गुबुननि जायगाफ्राव सोलोंनांगोन आङो गोसोखौ जोबोद खुसि मोनदों बाहाय मानो होनबा बे हाथायाव गासिबो बर'फोरजोब गासिबो बर'आनो गोजा फ्राय बर'आनो आरो दखानिफ्रा रोंनांगौ बिदिनो दे ब्रादार मोजां मोनबाय नोलोबारि बाजारा बेनो जेसेबांखि दखानफोर बर'जोब
बाहायबो दं जोंहा आदै सासे क'क्राझारनिफ्राय खारबोनाय आदैयाबो मादैयाबो जाहैदों उन्दैमोन आदै गोलोमलायबाय नामा गोलोमलायबाय माथो खालामनो वाव दखानाव मा सावो मा फानो सिंग्रा गजा नेमखि बेफोरखौ बहा सोलोङा बानायनायालाय आं हारसिंनो सोलोंदों माने हारसिं सोलोंना रोंबाय ना रावबो गुरु गैया बेसेबां बोसोरसो जाखो दखान होनायालाय दखान होनाया 14 बोसोरसो जाबाय 14 बोसोरसो जाबाय ना जोबोद मोजां ओमफ्राय खोनादोंमोन आदैयाबो क'क्राझारनिफ्रायसोमोन होननाय आंनि जन्मआनो क'क्राझार बे देबरगाव राङालि खाथा होननायाव जन्म जादों देबरगाव खाथियावसो बाव देबरगावआवनो आरो राङालि खाथा जेब्ला बाहाय खारबोबायमोन अब्ला बेसेबां गिदिर जाखोमोन आदैयालाय 8 बोसोर जाबाय 8 बोसोर गोसोआव दंना गैया मारै खारबोआ बाहाय 1970 सालाव खारबोदों 1970 आं थाखो 4 आव मोनो होमबा बे समाव देबरगावआवनो फरायदोंमोन नालाय आङो आखरा हारसा एसामिस आखरमोन बै समाव जेब्ला बाइक खारबोदोंमोन अब्ला मारै बासजों खारबोदोंमोन ना ट्रेनजों खारबोदोंमोन ना मारैहाय ट्रेना माबायदिमोन ट्रेना बै मा ट्रेन होनो पेसेन्जार ना मा होनो बे हरनै गाहाम लायोमोन आरो नंगौना ओमफ्राय माल माथा थफ्लाफ्रालाय बेसे बुरजा लानानै फैनायमोन उवाल गायहेन लाबोजोबथारदों आइ आफाया उवाल गायहेन एकदम गासिबो जोब ओमफ्राय मा लाबोबावा उवाल गायहेन सि दाग्राखौबो लाबोदों नामा हातफोरखौ लाबोदों गान्दै खान्दै वा थफ्ला बोननानै लाबोजोबथारबाय आरो हाया बेसे बुरजामोन फार्स्ट टाइम जेब्ला बाहाय फैदोंमोन बाहाय फैनायावथ' हाखौ लाफैदोंमोन लाफैनाय दखल बायदिसोमोन ना सिगाङाव बायनानै लाफैनाय दाम खमाव मोनथारमोन आरो 200 गाहाम 300 गाहाम 200 थाखा 300 थाखायावनो आरो बै 1970 समाव ओमफ्राय दखाना मोजाङै सोलियोना दखाना मोजां सोलियो आरो खोनादों मादैयाबो ओरै क'क्राझार साइडनिमोन सिम्बोरगावनि बे सिम्बोरगावनि ना एबार मादैखौबो एसे सोनाय दखानाव बिराद कास्टमारफोर दंना कास्टमारफोर दं दखानाव एसे बिहिर जादों कास्टमारफोर गोनांखाय दे मोजां मादैखौ एसे देखायनोसै मादैयाबो क'क्राझारनिमोन होनदों सिम्बोरगाव खाथिनिमोन ना मादैया जेब्ला बाहाय खारबोबायमोन अब्ला बेसेबांसो गिदिरमोन बैसोफ्रा हाबा जानाया नङा बाहाय खारबोनाय समाव उन्दै समाव खारबोदों ना उन्दै समाव खारबाखै ना जोनोमा बाहाय जादों नङा क'क्राझाराव डाइरेक्ट हाबासो जाफैनाय आरो हजोंनिफ्राय फैनायसै आरो खारबोनाय नङा बिमा बिफाफ्राबो खारबोआखै हजोंसो दंजोबो होमबालाय हाबा जाफैनाय होमबा आदैखौ मारै सङा थाहैदोंमोन हरैजाय थाहैदोंमोन बेयाव फैनानै थाहैफिनदोंमोन आदैया हरैजाय थाहैदोंमोन आरो बाहायनो नुलायनानै गोसोथोलायनाय ना नायलायनाय गोसोथोलायनाय दे मोजां मोनबाय आरो ओरैजाय एसे जोंहा सिख्लाफोर दङ सिख्लाफ्रा मा जादोंथाय मा गामिनि सिख्लाफ्रा मानि मानिकपुरना बिमा बिफाया बबेनिमोन नोंहा हाबा जाफैनाय ना बेहालाय गलागानि बिहामजो गोजा दस्रा जायगानिफ्राय हाबा जाफैजोबनाय बियो गासिबो आरो बेहालाय गामि खाथिनि ना बिमा बिफाफ्रा बबेनिमोन क'क्राझारनि ना गसाइगावनि ओमफ्राय नोंहालाय बाक्सानिफ्राय हाबा जाफैनाय बिहामजो ओमफ्राय ओरैजायलाय सिमोन सापरियाबो हरैजायनि खारबोनायसो ना ओमफ्राय नोंहालाय आङो धेमाजि हावलिनि धेमाजि नोंसिनाबोथ' खारबोनायसो गासिबो बेबो बायह्रानि बिहामजो साथाम ओमफ्राय जोंहा नै जोहोलाव फिसाजो गामि खाथिनि दे कास्टमारफ्रा हेब्रे माब्रे कास्टमार बा दे